जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दख'रा, बे मोनद' दख'राफोरनि गेजेराव मोनसे जोलुर बादायलायनाय फ्रेन्डलि हिसाबै नोजोरा जाबाय जोंना खौसेथि आरो गोरोबलायनाय, जोंनि गेजेराव मदद होलायनाय खौसेथिया थानांगौ। बेखौ नोजोर बोनानै सेथि खेबनि थाखाय नैबे 2023 मायथाइयाव जोङो दिनैनिफ्राय थामहिनबा दिनै 25 अक्ट'बर, बे अक्ट'बरनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो दख'राया बेवहाय बाहागो लागोन। आरो बे बाहागो लानाय हिसाबै दिनै जागायजेननाय गेलेनाय, बे जागायजेननाय गेलेनायाव सिलाफोथार दख'रा आरो गगामुख दख'रा मोननैजों गेलेदों। दा जोङो साननानै जुदि नायोब्ला बा जोङो मिथिनो हायो जे जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोंनि देहाखौ जों मोजाङै लाखिनो हायो, जोंनि देहाया मोजां जायो। आरो फारसेथिं जोङो गेलेनायनि गेजेरजों जोंनि जि फ्रेन्डशिप, बे फ्रेन्डशिपआबो मोजाङैनो थायो। बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि आन्सलिक एबसुफोरनि गेजेराव जोङो बादायलायनाय लादों आरो बे बादायलायनायाव बयबो बाहागो लादों। आरो दिनै बे बादायलायनाय गेमखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मानगोनां बिथां जोंनि बड'सा ब्रह्म बिथां सारखौ जोङो मोनदों आरो बेवहाय बिथांखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा दिनै फैनानै मदद होलायदों। आरो जों जिल्ला आफाद हिसाबैबो मोनसे टिम गेलेगोन, बेवहाय बाहागो लागोन आरो बियो मोनसे जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन आरो गोरोबलायनाय लाबोगोन। बेखौ मिजिंथिनानैनो जों दिनैनि बे बादायलायनायखौ जागायबाय आरो बे जोलुर बादायलायनायखौ जों लादों। दिनैनि गेलेनायाव सिलाफोथार दख'राया गगामुख दख'राखौ 4 आरो 2 गलाव देरहानाय जादों। दा दिनै गलनैयाव सिलाफोथार दख'राया देरहादों। जोङो आसा फारिदों बिथांमोना दा देरहानायनि उनाव नेक्स्ट गेलेबावगोन, बिथांमोनाबो दावगालांबाय थानो हाथों, मोजां गेलेनो हाथों आरो जोंनि गेजेराव जि फ्रेन्डशिप, लोगोथि आरो खौसेथि बेयो थालांबाय थागोन, बेखौ जों मिजिंथियो। नेक्स्ट गेमाव सिमेन्ट सापरि दख'रा आरो मिडिल जनाय दख'रा, गेजेर जनाय दख'रा बिथांमोननि गेजेराव गाबोन जागोन। बिथांमोनाबो मोजाङैनो गेलेगोन, बेखौ मिजिंथिबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ मा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला हिसाबै बेखौनो फोरमायगोन जे जोङो गुबुन गुबुन बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थायो। बेनि अनगायैबो थांनाय बारा गोबाव जायाखै बे गेलेग्रा फोथारावनो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाबो जादोंमोन। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै जोंबो जिहेथु जोंनि देहाखौ मोजाङै लाखिनांगौ, बेनिखायनो जिल्ला आफाद आरो दख'रा आफाद गासैखौबो लानानै बे बादायलायनायखौ जोङो लानाय जादों।